Hello everyone, welcome back to my channel. So, बरायनो लादों गासिखौबो भिडिअखौ जागायनायनि सिगां मोननैसो क्लिप्स नांगौ बेखौ नोंथांमोननो देखायग्रोनोसै। যাবো না কেন যায় গাড়ি যাবো পাঁচ আরাম যাইতো গোড়িটা স্যার গাড়ি রুখাই না হলো রাবালা কোটে ফেলে লামা গাড়ি नों आं फैनानैसो जाया इंजिनियार फैगोन ना नों सार्भे खालामनांगोन हान्दाल बारनांगोन हान्दाल नांगोन भुटान छ भुटान न मासु दङ बे माबा माथि बिथिं या बिचार ओरै पाइप दङ ओइ हाजियान सबै पानी सबैलाई थाहा छ अब उहाँबाट गएर यहाँबाट थाहा एमएलए कम सर फोन खालामना होनांगौ बा सार एमएलए जों आरो बिसोरनि रायजो गथ'फ्रा बिसोर सापर्टारफोर दंना गैया बिदि गैया माबा खालामना सार जों सापर्ट खालामना गावनि समस्याखौ नायबाबो नायख'नो हायाखै
15 लाख खरच जाबाय बेखि मा क्या बारा सिदा खालामनो हाला दा सार माबाय एमसिएलखौ बुंना हो सारा सारा बुंना बिसोर सुबिदा दङ सारा जों नांनायजों सारा जेसिबियाथ' सानसे साननै दिन जानि ना खमावनो हप्तासे नांनांगोन हप्तासेब्ला जेसिबिखौ आं हमाखोन पक्लेन पर आवर 300 बेसेबां लायो माबा 3000 per hour 500 এক সপ্তাহ যদি চলাব লাগে কিমান যাব যেনিবা আমাৰ কাৰণে 3 দিন মান হলেও বহুত যথেষ্ট হয় হ'ব না মানে সপ্তাহৰ কাৰণে হলেতো আমাক 3 দিন নপৰা কি হ'ব 18000 20000 মান লাগিব আৰু পকলিং লগালে জিলা ডেইলি কিমান মান লাগিব 721 3000 মান रायलायनानै सारा मावना होबाय सारा नायबाय কৰিলে আমাৰ এমএলএ কৰিব পাৰে কালি আমি নহ'লে এইটো গ'লে ৰাতি কথা আমি তো কাকা কৰিব লগা পিছে মানুহে নাই দেখোন আৰু উপায় নাই আহাই নাই ভিজিট কৰাই নাই আমিতো আৰু কাৰো ওপৰত আশা কৰিব নোৱাৰিলো ছাৰে আহিছিল বুলি আমি আশা ৰাখিছিলোঁ ৰাইজে বোলে না ছাৰ ছাৰা ছাৰ লেভেল কাটি কাটি দিব লাগিব ছাৰ নহ'লে উপায় নাই ওলাই দিয়ক আৰু ছাৰ আৰু দুদিনৰ পিছত কাটি কাটি ওলাই দিয়ক আৰু উপায় নাই এতিয়া ছাৰা গাড়ী চিন্তা দিলোঁ এতিয়া আপোনালোকে কি কৰে আমাকে এইটো পিছৰ কথা এক সপ্তাহমানৰ কাৰণে এইটো আপুনিও কৰি দিবচোন বাইদেউ কৈছোঁ আমি এক সপ্তাহ নহ'লে दिनैनि बे भिडिअनि गुबै आयदायानो जाबाय बिटिआर हालामनि डेपुटि चिफ सार गबिन्द बसुमतारी बिथाङा ननाय सेरफां ओनसोलनि सिङाव थानाय ननायखास गामि एबा सामब्राम हलाटार नङा होमबा बे गामिनि रायजो राजाफोरजों मोगा मोगि लोगो हमलायनाय गिबियावनो रोजा रोजा साबायखर सार बिथांनिसिम जोंनि बे हाजो ओनसोलाव फैनानै गामिनि हाल साल नायगिदिंफैनायनि थाखाय भिडिअखौ नायनो नोंथांमोना मिथिखाबो जानांगौ बे भिडिअ मानि सायाव जागोन नङा होमबा सार बिथांमोना नन केसुक्ला हाजो सेरनि भारत भुटान सिमनानि जिथुनिखि सामब्राम दैमा नङा होमबा बै दैमानि दै बुटालजों भुगिनांनाय माखासे जेंना बेफोरखौ सार बिथांमोना देखायनाय जायो जों लोगोसे ननायखास गामिनि सिङाव थानाय लामा सामानि जेंना जेंसिखौबो सारनो दिन्थिनाय जायो नाथाय बेफोर जेंना जेंसिनि हाल सालनि सोमोन्दै सार बिथाङा जेबो फिननायखौ होलाङाखिसै आसा खालामो सार बिथाङा जाहाथे बैफोर जेंना जेंसिनिफ्राय ननाय सेरफां ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रैखा खालामो बेखिनिखौ मिजिंथिबाय गोजोन्थों।